गामिया जाबाय सेसाफानि बिथाङा दानथामसो सिगाङो केरेलायाव खामानि मावनो थांदोंमोन। बिथांनि मुङा जाबाय रतना बसुमतारी, आंनिनो फंबाय जायो गामिनि। आरो बिथाङा केरेलानिफ्राय फैनानै पुनेयाव खामानि मावफैदोंमोन श्री गणेश होननाय मोनसे कम्पानियाव। आरो 18 थारिखआव बिसोरो ट्रेनजों फैयालासिनो सुपारजों फैदोंमोन। बे समावनो बास लाखिनाय समाव बिथाङा ओंखारदों होननानै जों खबर मोनदों। बिनि उनाव बे बासआ खारदों जाहैदों। बिनि उनाव बिथाङा बासनिफ्राय ओंखारनायखाय बिथांखौ खबर मोनबाय जे बिथाङा बासाव गैया, बिथाङा गोमाना दं होननानै जों बेखौ खबर मोनदों। बिथांनाव दा बिदिनो थाखा फैसा गरसेबो गैया, बिदिं पत्र जेबो गैया, मबाइलबो गैया, मबाइल नाम्बारबो गैया। दा बिदि हिसाबै जों बिथांखौ नागिरनायाव गोबां माने खस्थ' जादों, दुखु जारला जादों। जोङो बिदिनो FIR बो होबाय बिथांमोनहाबो, अब्लाबो नांगौ बायदि जेबो राहा लानो हायाखै। जोंबो गामिनि हिसाबै गोबां नाजागासिनो दङ। नोंखायनो आं खावलायो जाय बिथांमोनहा बे भिडिअखौ नुगोन अब्ला नोंथांमोनहा नैबे होखानाय मबाइल नाम्बाराव जोंजों कन्टेक्ट खालाम, जाहाथे जोङो मानसिखौ मोननो हायो। आरो जाय बिथांमोनहा जोंनो बे जोंनि फंबायखौ हरनो हागोन, हमना दोननानै न'खरसिम खौरां हरगोन, अब्ला जोङो बिथांमोनखौ लायनो थांगोन आरो जों गोबां साबायखर होगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय, एसेनोसै। आंनि बिबोनाङा गोजानाव खामानि मावनो होनना थांदोंमोन। बियो न'आव फैनो होननानै गारि गाखोदोंमोननो। गारि गाखोनायनिफ्राय सासे लोगोआ गारिनिफ्राय ओंखारना थाबोदों होनदों। बे खोथाया बेसेबां सैथो जोंबो मिन्थिया। जाहाथे आंनि बिबोनाङा मोजाङै मोजां न'आव सफैयो, बिनि थाखाय आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो। मा मुंमोन? आंनि बिबोनांनि मुङा रतना बसुमतारी, गामिया सेसापानि। सोरबाफोर नुयोबा हमना दोननायखौ लुगैयो? औ, आं बेखौनो लुबैयो जे आंनि बिबोनांखौ सोरबाफोर नुसनबायनानै अबेबा लामा दथायाव नुनानै जुदि नुदोंब्ला सोरबाफोर अननानै हमनानै जुदि आंनि न'खराव खौरां हरोबा आं बेखौनो लुबैयो आरो। न'खरसिम खोन्थाहरोबा? औ, न'खरसिम खोन्थाहरोबा आंनि न'निफ्राय मानसि थोनहरनानै आं लायहोगोन, बेखौनो आङो आसा खालामो।